गुड मर्निं बयनिसिमबो ओमफ्राय आं दा रेडि जादों बेसेबांबा गोबावनि उनाव आं क'क्राझार स्टेशनाव थांगासिनो आरोना लोगोफोर सोरखौ लायनो थांगासिनो थारैनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो बुजिनो मोनगोन आरोना अब्ला माने जोङो थांग्रोनोसै आरोना नोंथांमोनाबो जोंनो थुबाय थाबानो जाबाय आरोना अब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै ना मा होनो मामा औ नायबासो मिथिखागोन नायाबाथ' मिथिया नङा होमबा दे दा खालाम आंनि खानायखौ बेबायदि थांसै लोगोफोर नै दा आं स्कुटिखौ दोनबाय ओमफ्राय थाबायबाय आरोना जोङो बिमा फिसाथ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना गिनाया र' सफैबाय नै क'क्राझार स्टेशन सोनाबनिफ्राय जों सोरखौ लांनो फैदों दे ने जों सोरखौ लांनो फैदों दे बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो आरोना लोगोफोर आं दिनैसो फार्स्ट टाइम होननानै बुंजायो एक्सुवेलि माने आं फैबाय फैनाया ओमफ्राय दिनैनि दिना फार्स्ट टाइम आंनि थाखाय आरोना लोगोफोर थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं सोरखौ लांनो फैदों थारैनो नुनो मोनगोन बिराद सान्दुं गोसा अब्लाबो उफाय गैया दसे नेनांगौ आरोना लोगोफोर बेनि थाखायनो दा एसे नोंथांमोननोबो एसे क'क्राझार स्टेशनखौ खोन्थानोसै नायलांबाय थाबानो मोनथिनो मोनगोन आरोना लोगोफोर बिराद सान्दुं गोसानै ओरैबायदि दाखा आरोना ओमफ्राय नायदो नै अभार ब्रिज थ' एसे खिन्थाबाय सान्दुंखौथ' दा बुंसै आरोना लोगोफोर ओरैबायदि सान्दुंखा बिराद सान्दुं गोसाखा दिनै आयु एसे सिगाङावसो थाहैनांगोन जोङो सोरनिब्ला अननाया गोजों फैयोब्ला आयना बायदि आंनि थाइनि मेगना जादों गोरबोनि थांखिजों गोरोबनाय मिथिस्लाबै आंनि जिउनि दोंसे मेथाइ मिथिस्लाबै आंनि जिउनि दोंसे मेथाइ ओमफ्राय लोगोफोर जायाब्लाबो माने सान्दुं गोसानि थाखाय दोंसे गान रोजाबबाय आरोना माने मेथाइ रोजाबबाय ओमफ्राय नैबे कच नाम्बार 16 प्लेट नाम्बार 2 बेजोंनो आंना फैगोन आरो फैनो गोनां अहा फैबाय ओरैबाय थाथ' फाइनालि लोगोफोर लोगो मोनबाय मामि सोरखौ मोनखो दहायनिफ्रायनो नाहरगासिनो दं स' लोगोफोर नोंथांमोनाथ' थारैनो नुनो मोनबाय आङो रावखौबो लांनो फैयाखै माने आंनि हिर'खौसो आं लांनो फैदों आरोना बेनो आंनि फार्स्ट टाइम क'क्राझार स्टेशनाव आंनि हिर'खौ आं लांनो फैनाय आरोना बाखि दिनफोराव माने गावनो हारसिं फैखायोमोन आरोना लोगोफोर थ' फिसाजोनि लायनो थांनो होनना बुंबाय थानायाव माने थांबाय आरोना लोगोफोर माने दिनैनि दिनाव मिलायदों आरोना टाइमफोरा माने बेनाबो एग्जामा बन्द'मोन थ' बेखायनो माने जोङो बिमा फिसा लायनो थांदों आरोना लोगोफोर थ' थारैनो नोंथांमोना नुनो मोनबाय जायफोर आंनि भिडिअखौ नायदों आंनि हिर'खौबो नुनो मोनबाय जानांगौ फुरा 6 मान्थनि उनावसो दिनैसो माने बिफाखौ लोगो मोननाय नालाय लोगोफोर बिराद खुसि जाबाय आंना फिसाजोआ माबाया बोरायदोंना सेंग्रा जादों
सेंग्रासिन जादोंना नंगौ होख्राव होख्राव आं सिख्ला नङालै मा होनदों माबे ए रायखोमालायदों आंखौ दानिया सारखौथ' लानानै फैबाय लोगोफोर ओमफ्राय नैबेवहाय जाग्रा लाबाय आरोना मा जाग्रा लाखो होननानै बुङोब्ला नेमखि ओमफ्रायहाय मिस्टि आरोना लोगोफोर नै जाग्राफ्रा काटा नेमखि बिराद मोजां आरोना लोगोफोर ओमफ्राय दा जोङो नेमखिजों लोगोसे मिस्टि आरोना मिलायनाय बायदि जोङो लाबाय थ' बेखिनि अब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय